স্মার্ট মিটাৰত যদি বিল বেছি হয় এএসইবিটো ইনকামটো বাঢ়িব লাগিব আৰু এএসইবিৰ ইনকামটো আমিতো লুকাব নোৱাৰো কিন্তু এএসইবিৰ ইনকামটো বঢ়া নাই স্মার্ট মিটারে যদি বিল বেশি দিয়ে বিলৰ টকাটো ক'ত যাব ৰাজকোষত আহিব লাগিব কালি বিধানসভাত প্ৰশ্ন কৰিলে হল যে ৰাজকোষত টকা বেছি আহিছে ইয়াৰটো জানাৰ বহুত উপায় আছে আৰু লগতে মই কৈছো যে আমাৰ জুন জুলাই আগষ্ট সেপ্টেম্বৰ মানুহৰ ঘৰত ইলেক্ট্ৰিচিটিৰ বিল বেছি আহে এই ইস্যুটো আকৌ অক্টোবৰৰ পৰা নোহোৱা হৈ যাব আৰু 1 এপ্ৰিলতো আমি ইলেক্ট্ৰিচিটিৰ দামো 1 টকা কমাই দিম ভাৰতৰ কোনো ৰাজ্যৰ দাম নকমায় অসমে প্ৰথম কমাব গতিকে তথাপিতো মই স্মাৰ্ট মিটাৰলৈ যুক্তি তৰ্কত নাযাওঁ অহা কালিৰ ভিতৰত আপোনালোকে মোক জনাই দিব संसाराव जा सोलिदों माने ओरैबायदि सोलिलांखासिगोन दायो नायनो माने नखर नखर बेफोरबायदि माने स्मार्ट मिटार लागायगासिनो लाबोनानैहाय फैनो गोनां जादों स्मार्ट मिटार लागाय जाय आपडेटआ लागायाब्लाबो उनावबा मा जागोन सेफटि जागोन लागायोब्लाबो ओमफ्राय बिमा बिफानि मा जागोन बेखौ जों माने एसे सिन्था खालामनाया मोजां आरो लागाय होआब्लाबो उनावहाय मा जागोन बेखौथ' जों माने उननि थाखाय बानायलांदो साननो गोनांखा भिडिअहाय गोदानब्ला ओमफ्राय लागायनानैहाय साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय लाइक खालामदो ओमफ्राय गावबा गावनो माने एलार्ट जानांसिगोन आरो थुनानैहाय लादो माने सावनाय माने नटिफिकेसना मबाइल चार्ज होनाय मा होनाय बायदिसिना दै मेसिन लागायनाय दुगैनाय मानाय हिरिफोरखौहाय जों माने लिमिटेड जों बाहायनो जागायनोसै नायनाय दिनै गाबोननि लाइमोनफ्रा ओंखारसिगोन कलेजाव थांनानैहाय बाइक सालायनानैहाय स्कुटि सालायखावनानैहाय माने थाब सफैनो थाखायहाय थाब सफैफिननो थाखाय न'आवहाय बेफोरबायदि ओरैबायदि बे समाव मोब्लिब बिलखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब रायजोआव स्मार्ट मिटारखौ लानानै अजद होनाय समाव गिबि मन्थ्रिया मोनसे गोनांथार बाथ्रा फोसावनानै होदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मोब्लिब बिलखौ लानानै गोनांथार बाथ्रा फोसावदों फैबाय थानाय समाव मोब्लिब बिलखौ बाङाइ खालामनानै होनो खोथा होदों गिबि मन्थ्रिया फैगौ बोसोरनि 1 एप्रिलनिफ्राय मोब्लिबनि बिलखौ 1 इउनिटआव 1 रां खमायनानै होनो खोथा होदों गिबि मन्थ्रिया स्मार्ट मिटार आरो मेनुवेल मिटाराव 1 इउनिटआव 1 रां खमायनानै होगोन रायजोआव मोब्लिब बिलखौ लानानै अजद होनाय समाव गिबि मन्थ्रिया बे गोनांथार बाथ्राफोरखौ फोसावनानै होदों आरो गिबि मन्थ्रिया स्मार्ट मिटाराव जेबो उफ्रा रोखोमनि मोब्लिब बिलखौ बारायनाय जायाखै होननानै फोरमायथिनाय मेरे भाई लोग जोबोद साबधान दायो लोगोफोर सालायबानो जाबाय रानिमोन सावनाया दासान्दि नोंथांमोननिसिम रायजोआवहाय थामाम गुरैयै खावलायनाय थाबाय थामामा बेनो जाहैबाय मालायफोरनि फिसायानो जा आंनि फिसायानो जा मेटारखौहाय मालायफोरनि फिसायानो दायो माने देरबोनाय गथ'फोर गोदान मेटार खावलायदों बाबुमोन रानिमोन बाइकफोरखौ न'खर न'खर हाबनानैहाय लामायावहाय मोजाङैहाय सालायनानैहाय न'आव फैफिन दायो मोजाङै सालायनानैहाय न'आवहाय माबायदि जागोन लोगोफोर बेनिखायनो खावलायदों जाहाथे माने न'खरनि रावबो जेबो खहा जाया आरो माबायदि लाइमोनफोरनि ओमफ्राय देहा बा मोदोमाबो कारेन्ट बिलनि लामा गेजेरावहाय सौग्रावलायनानै माबा मोनसे जाहैबाय माने आङो मोनसे 100निफ्राय थांनाय 100 रुपिसनिफ्राय लानानै बे आगस्ट दाननि गोजौआवहाय नोङो रिसार्ज खालामनानैहाय सिगां माने नोंथाङा सोनो हागोन आरोखि 1000 रुपिसनिबो 1000 रुपिसनिबो नोंथाङा सोनो हागोन 100 रुपिस बाजिसोआवहाय जेसेबां थांनाय बे क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुल खाथि लांगोनायावहाय ओमफ्राय मबाइल बेफोरबादि माने बेंटल कलेजावहाय बेफोरो बेंटल सेनियर कलेजावहाय हाबहैनाय सानै लाइमोनफ्रा बेटारि गारिजोंहाय सौग्रावलायनानै लोगोफोर दिनै बिथांमोना जोबोद जखम जानानैहाय नोंथांमोना नायलानो जाबाय जायनि थाखाय बिमा बिफाजों बिथांमोना शेयार खालामनानै आथिं बायदों सानैबो अननानै आखाइ बायदों होननानैहाय दाफना बायदों होननानैहाय मिथिनो मोनदों स्मार्ट मिटार लागायहोनायखौ बेनिखायनो बाइकफोरखौ बांद्राय साखावालासिनो बांद्राय स्पिडआव सालायालासिनो नर्मेलिहाय सालायनानैहाय बबे बायदियाव माबायदि सालायनांगौ बबे बायदियाव कन्ट्रल खालामनांगौ स्मार्ट मिटार लागायहोग्राफोरखौहाय नायनाया दिनै माने थांलाय फैलाय खालामब्लानो जाबाय बेखौसो नायदो गाइसफोरनो भिडिअ लानानै लागायगासिनो दङ रानिमोन बाबुमोन देरबोनाय लागायगासिनो दं नै
माने खारिफोरखौ अजन खालाम जाबाय होनना साननानै नेक्स्ट बिलखौहाय माबायदि जायो 3 मासजों नैबे बेयो मोनसे माने एक्टिभ जागोन दायो माने बे मिटारखौहाय लागायबाय स्मार्ट मिटारखौ 3 मासनि उनावहाय 3 मासजों माने एक्टिभ जागोन